खानाय खफायाव बिबार थुलायथारनाय बैसागु बोथोरजों नों समायफ्लेनाय लै आगै रंजानाय बोथोरजों नों मोदोमफ्रुनाय लानानै फैलायबाय बे बोसोरनि हेलेना दैमारिनि साबसिन बैसागु मिउजिक भिडिअनि गोदान आपडेट। लोगोफोर, हेलेना दैमारिनि बैसागु मिउजिक भिडिअआ एआर प्रडाक्शन प्रेजेन्टनि गेजेरजों दिहुनजाबाय लोगोफोर, लोगोसेनो आबुङै इउटुबाव हगारजाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों खानाय खफायाव। स' लोगोफोर, बे भिडिअआव गुबैयै फाव खालामदों हेलेना दैमारि आरो अमर, लोगोसेनो जयसिं आरो जौगा। मेथाइखौ रोजाबदों बिनय खुंगुर दैमारि आरो नयन बरगयारि। डाइरेक्सनाव दं लोगोफोर बाबुला बर' आरो कनसेप्ट करिय'ग्राफ खालामदों सोरां बसुमतारी। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला एआर प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन, नङाब्लाबो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि फुल भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों लोगोफोर, नोंथांमोना बेवहायबो थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामलांदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर। थेंक इउ।